रावा फरायसालियाव बिजों महरै गनायथि मोनदों। नोंथाङा दिनै बे जारिमिनारि सानाव मा फोरमायगोन सार? थारैनो दिनैनि बे 18 मे अक्ट'आ जोंनि जारिमिनारि सान। मानो होननानै बुङोब्ला जोङो जि रावखौ गावनि बिमानि रावखौ जुग जुग फरायबोदोंमोन, रायलायबोदोंमोन, बेजोंनो जों जिउ खांबोदोंमोन, मेथाइ खनबोदोंमोन, रंजाबोदोंमोन, बेखौनो जोङो जोंनि फरायसालिफ्राव जोङो एकाडेमिक महरै, सोलोङारि महरै जों बेखौ फरायनो मोनामोन। नाथाय 1963 मायथाइनि 18 मेआव क'क्राझार जे माल्टिपार्पास हाई स्कुलनि फोथाराव आसामनि बै समनि गाहाय गिबि मन्थ्रि बिथाङा फैनानै बर' रावखौ बिजों महरै गनायनानै लानायाव बे दिननिफ्रायनो जोङो लासै लासै दावगाबोनो हादों आरो दाबसे जायगानिफ्राय आरो दाबसे जायगायाव जोङो फेहेरनानै दुलाराय आसामाव जोङो जोंनि बिमानि राव बर'खौ गथ'फोरनो जोङो फरायसालियाव फोरोंनायनि खाबुखौ मोनबोदों। बेनो जोंनि लामा गेवनाय बादि। बिनिफ्रायसो जोङो देरदेखोन जानानै गोजौ थाखोआव फैनाय दिनै जेरैबो बिथिङाव जों गनायजानाय जानानै फैबाय। बेनिखायनो बेखौ जोङो जारिमिनारि साननानै जों गनायनानै लायो। दिनैनि बे गोथार सानाव बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नोंथाङा दुलाराय बर' रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? थांनानै थानाया गावनिसो। दा बेनिखायनो जोङो बयबो सांग्रां जानांगौ। मानो होनना बुङोब्ला दानि समाव आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनिबो मोनसे जुग सफैबाय। दा बेयाव मानसिफ्रा हयथ' साननो हागौ जे जोंनि रावा बेसिम जोङो दावगाहैनो हाला। नाथाय बेबादि नङा। बर' रावाबो मोनसे साइन्टिफिक लेंगुवेज हिसाबै गनायजानाय, जेरै लिंगुइस्टिक माबायावबो फिल्डआवबो गनायजानाय, जेरैबो ट्रेन्सलेसन वार्क खालामनो हानाय बेबायदि स्टेजाव सफैबाय। बे हिसाबै जोंहा फासयनायनि जेबो ओंथि गैला। बयबो मिथिजोब्बाय जे बर' रावा दावगाबाय। बे हिसाबै बे बाथ्राखौ साननानै जों गावनो गाव दुगाखांनानैबाबो जोंनि रावा बुहुमनि गेजेराव मोनसे देरगाफुनाय मोनसे राव होननानै साननानै लानांगोन। साबसिननिफ्राय हामसिन, रासिननिफ्राय रासिन जों खामानि मावनानै जोङो बुहुमनि बिखायाव जोंखौ फसंना लानाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर मेसेज जानांगौ। आरो जोंनि जे बिटिआर सरकार बिथांमोनहाबो दा बे बाथ्राखौ थिग मोजाङै मिथिनो मोनाखै होननानै बुंदों। बे अर्डारा बिथांमोनाव फैयाखै होनना बुंदों। आं दहायसो फुङाव जोंनि बिटिआरनि चिफखौ लोगो हमदों आरो बिथाङा बुंदों जे आङो बे सोमोन्दै बारा आंनाव अर्डारा फैयाखै होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो आं बे अर्डारखौ बिहरनानै बिथांनो होदों। दा जों बेखौ गोथौयै रायज्लायगोन। मानो होनबा बिथांमोननि बुंबानो जानाया जोंनि साननाय हनाय, जोंनि लुबैनायजोंबो बेफोरबायदि बाथ्रा गोरोबनांगोन। बेबादि होननानै जोङो दावराव दावसि खालामनो हाया। जों बेखौ नायग्रोगोन एक्सुवेलि बे जिनिसा मा जामारदों। बेखौ जोङो लासैनो बिजिरनानै नायनानै जोङो बेनि सिद्धान्तखौ जों उनाव होगोन।